आं गिबियाव आंनि मण्डल कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो मर्साफोरनि आरो शक्ति केन्द्र भट केन्द्र गासिखौबो आङो गिबियाव साबायखर बावहरो आरो जोंना मानव गेदेर मानगोनां आसामनि प्रेसिडेन्ट दिलीप शिक्षा सारखौबो आङो गोसो सिंनिफ्राय साबायखर बावहरो आरो मानव गेदेर मानगोनां जोंनि आसामनि गिबि मन्त्रि सारखौबो आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो मानव गेदेर जोंहा मानगोनां जोंना केबिनेट मन्त्रि इनचार्ज अशोक सिंघाल सारखौबो आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय आरो मानगोनां जोंहा जेनेरेल सेक्रेटारि MLA जोंहा इनचार्ज मानव गेदेर दिपरन्जन शर्माखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो खबारि जोंहा मानगोनां अशोक सिंघि एक्स MLA बिथांखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय दा आं बिथांमोननि अननायावनो दिनैहाय आं टिकेटखौ मोननो हाबाय ओंखायनो आंनि गोसोआ जोबोर गोजोनदों दा बनरगाव हिसाबै आङो देरहानाया 100% खाथां बेयाव आंखौ रावबो हमथानो हानाय गोहो गैला ओंखायनो आं रावजोंबो बारा साननांगौ गैया राजनिति भाबैथ' थाखायो गावजों गाव जुजिलायनाया बयबो देरहानो थाखाय राजनितियाव गेलेयो बे असिलाखौ लानानै आंबो गावनि पार्टि BJP पार्टिनि थाखाय आंबो गोरा बेसेबां भटनि डिफारेन्सआव नोंथाङा आंथ' दिनैनि दिनाव आङो 6-7 हाजार भटआव आं बारा मोननानै देरहागोन बे आं बुंनाय नङा रायजो राजा आंनि मावथि फारिया बिथांमोन बुंनाय बे बुंनायखौ लानानैसो आं बुंदों जिहेतु मोननै पार्टि दङ UPPL आरो प्रत्याबानाथ' नोङो राजनितियाव बयजोंबो थाखायो नोङो UPPLआबो थागोन BJPआबो थागोन खिन्थु आंनि नुहुरनायाव बांसिन UPPLजों जागोन आरो BJPजों जागोन दस्रा गुबुन पार्टियाथ' खामानि गैखाया ओंखायनो आं रावखौबो सिन्था खालामाखै आरोखि दा आं मोनसेखौल' खावलायनो सानदों मानव गेदेर जोंहा आदा खुमरा बिराद जुजिबाय थादोंमोन बिथाङानो फाइनाल बादि आं होननाय खोनादोंमोन नाथाय बिथाङा मोनाखिसै बे जाहैबाय राजनितिकनि खोथा आरो खाफालनि खोथा दा आं बिथांखौ खावलायहरो जाहाथे बिथाङा गावनि गासिबो कार्यकर्ताफोरखौ BJPआव राजीब बांगालनो फाथायहरो बा दैथायहरो बेखौनो आङो खुमुदाखौ खावलायहरबाय जगाजग जादों नामा आं जेबो जगाजग खालामाखै दा मिडियानि थ्रुयै आङो खावलायहरबाय बेखौसो नमिनेसनखौ गाबोन 10थानिफ्राय आङो DC अफिसाव होगोन गाबोन